नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम समसारी दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे ओरैबायदि भिडिअ लाना फैनो नागिरदों मानो होनबा आंनि सिगाङाव बुंदों आरो फंबायमोनाबो सोरबाथ' कल हरलायलांदों आदा जों बडिखौ माबायदि खम खालामगोन बिराद मेजेम दङ थाबैनो खम खालामनांगौ बेफोरबायदि आरो बेनि सायाव आं भिडिअ लाबोगोन आरो खम समावनो जिमावबो थांनाङा दरावबो जेबो खालामनाङा नोंनि लामायाव आरो बल फिल्डफोर दङब्ला ओरैबायदि एक्सारसाइज खोन्थिगोन आङो खम समावनो गासैबो बे एक्सारसाइजखौ फल' खालामनो हागोन आरो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा बोरायानो जा बुरियानो जा माबायदि एक्सारसाइज देखायगोन आं नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय था आंजों दा सासे लोगो दोङो गोबां मेजेम गोनां आं बेखौ माबायदि एक्सारसाइज होगोन माबायदि खारहोगोन बेखौल' नाय आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजिगोन ओरैनो खम खारनायखौल' नायबाय थाबा जानाय नङा आरो जास्ट 10 मिनिटनि एक्सारसाइज आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय थादो आं स्टार्ट खालामसै मा जाखो लोगोफोर दा नोंसोरनो प्रुफ होनोसै आरो माबायदि प्रुफ नाय आं इदि गाननानै खारदों जेबो सियाखै बेनिफ्राय आरो ड्रेसखौ नायदों आं प्रुफ होनोसै आं गोलोमाखै हा ओमफ्राय बेखौ नाय बेखौ नायदो दा खम समावनो माबायदि वेटखौ लस खालामो आरो हा नाय आरो गानबावनांगोन गस्लाखौ बेथ' गानथामावनो बिदि जाबाय बे आरो नाय बेखौ नायदो बे आंनि लोगो बेखौ आङो सप्तासेयावनो बेखौ माने आं वेट लस खालामजोबगोन आरो बेनो आरो इजि प्रसेस नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ फल' खालाम सोरबा वेट लस खालामनोबा आरो बे भिडिअखौ 100% फल' खालामगोन आरो नोंसोर गासैबो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा बोरायानो जा बुरियानो जा बेफोरबायदि गानफबजोबना खार नुदों आं गोलोमाखैयानो नुदों अब्ला खारनायनि जेबो लाब गैया माने गोलोमाबा नायदो आरो आं बेखौ जेबो एक्सारसाइज खालामबावाखै अनलि आङो 10 मिनिटबो खारबावाखै बेयावनो बे हालोद आरो खारनायल'दो जानाय नङा खारखांनानै जोबोर बुरजा जाहैबा जानाय नङा आरो जानायखौ फुंनि सानफुनि हरनि मेनटेन खालामनांगोन आरो नाइटनि जानाय फुङाव ओंखाम जानाङा बिदिनो दाउदै जा ब्रेड जा अट्स जा सानफुआव ओंखाम जा बेनिफ्राय ओंखामदोथ' बायदिसिना थाखायो आरो नाइटआव बिदिनो नों सालाद जा दालि बयल जा ओमफ्राय बिदिनो जायोबा बेदर दरनैसो बुरजा जानाङा आरो ओंखाम इसे नाइटनिया नोंनिया उदैया खालि थानांगोन आरो नाइटनिया नोंनिया जेब्ला उदैया खालि थागोन अब्लानिया बे अट'मेटिकलि खम जाजोबगोन आरो 10 मिनिटनि एक्सारसाइजआव नाय मा हालोद जालांदो नोंथांमोनखौ आङो फल' खालामगोन होननानै आसा खालामबाय अके बाय फ्रेन्ड्स